Hello guys, welcome back to my YouTube channel. आरो जों दिनै थांगोन करामल. ओमफ्राय आंनि लोगोआव दं पबिन भाई आरो अपु भाई आरो देबजित. ओमफ्राय जों थांसै, ओमफ्राय लोगोफ्रा एन्जय खालामबाय थादो, नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ, दिनैनि करामल ब्लगखौ. So let's go. Ini देवबार नालाय दखानफोराबो बन्द गोजा. जों दा हाब्बाय करामल लाइनाव. ओमफ्राय बिनिफ्राय 40 किल'मिटारबा जों करामल मोनहैसिगोन आरो ना. ओमफ्राय भिउखौ नायनो Sejuli zabayangku karena
बैसोआव बयबो इन्जय खालामो एफा एनैखौलाय बयबो लोंफ्लांखायो लोगोफोर मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाबाय माने बियो जौमोन बैसोआव बयबो इन्जय खालामो एफा एनैखौलाय बयबो लोंफ्लांखायो जौ फाग्लाबाबो अनो सिगारेट फाग्लाबाबो अनो जौ फाग्लाबाबो अनो सिगारेट फाग्लाबाबो अनो आंनि सनाया ओइ आंनि हिर' जों बेलेग मोनसे लामाथिं थांगासिनो ओमफ्राय नायनोसै दा फिल्डआल'सो मोनहैना मोनहैया नायलांबाय थादो माथो नायदोंबाबो फिल्डखौनो मोनला मा जाबावनोसै दा लामायाबो जि गाज्रिथार नायदो लोगोफोर बाब फिसाथार लामायानो बाइक जेने थेने थांजायो जि खस्थ' जाथारदों खस्थ'जों बाइक सालायनांगौ जादों जों मोनसे फाइनेलि जायगाखौ ओमफ्राय बाइक साइक सोनो हायागौ बन्द' बाइक नडेलाव ओमफ्राय दायो हाबनोसै हेलिपेड सानैजों ग्रें ग्रें रायजो जागोन सुखु दुखु सानैजों बान सोलायना थागोन आंनि सनाजों आंनि हिर'जों आंनि सनाजों आंनि हिर'जों जौ फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ आंनि सनाखा सिगारेट फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ आंनि हिर'खा मालाय जेखि साना जेखि बुङा आङो जेबो साना दानि जुगनि सेंग्राफोरा बिदिनोसै आंनि सनाखा ओइ आंनि हिर'खा आंनि सनाखा ओइ आंनि हिर'खा जौ फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ आंनि सनाखा सिगारेट फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ आंनि हिर'खा मोजां मोनो आं सिरि सिरि नोंखौ रोजे बुंनो सानो आं सुखु दुखुनि खोथा नोंखौ लोगो हमनानै लुबैयो आंबो सना नोंखौ खाथियाव मोननो जों थांदोंसै बोजबना लानो नोंखौ अरायबो थैलाय उजिलाय जिउनि लोगोरि मोजां मोनो आं सिरि सिरि नोंखौ रोजे जोङो करामलनिफ्राय दायो भैरबकुन्दआव थांगासिनो फागिलि गोसोआंनि नोंखौल' हास्थायो सिरि सिरि माथो माथो हां सुरै सुरै যাব লাগিব যাব নোৱাৰি নেকি তলত দেখিব পাৰিম ন গোজান যাই যে কেলা फागिलि गोसोआंनि नोंखौल' हास्थायो सिरि सिरि माथो जाला जागोन Nomor 2
दोननिनो थाखाय मोजां मोनो आं सिरि सिरि नोंखौ रोजे उसाव बादाव जाया आंनि गोसो गोरबोआव जे हांमा हांसानि सना जुलिनि रादाय खानो उसाव बादाव जाया आंनि गोसो गोरबोआव जे हांमा हांसानि सना जुलिनि रादाय खानो बिबार माला गाननो आं नोंनि आखाइजों सुजुनाय बिबार माला गाननो आं नोंनि आखाइजों सुजुनाय जुलि संसारनि अनलायनाय Oke, kian biar lah. सुजुनाय मालाखौ Mana? रोजे मोजां मोनो आं सिरि सिरि नोंखौ रोजे Soalnya ini saya Bhairav-Kund. बुंनो सानो आं सुखु दुखुनि खोथा नोंखौ लोगो हमनानै लुबैयो आंबो सना नोंखौ खाथियाव मोननो बोजबना लानो नोंखौ अरायबो Dos, top terus kita nih. जिलाय उजिलाय जिउनि Biar नोंखौ रोजे जों दा दुगैनो थांगासिनो लोगोफोर फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ आंनि सनाखा सिगारेट फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ आंनि हिर'खा Foto video saya video tak orang tak bikin dulu. Nah, bikin apa? Tarik sudah. जौ फाग्लाबाबो Ya, tambah lagi. सिगारेट फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ आंनि हिर'खा मालाय सोरखि साना जेखि साना आं जेबो साना दानि जुगनि सेंग्राफोरा बिदिनोसै आंनि सनाखा ओइ आंनि हिर'खा आंनि सनाखा ओइ आंनि हिर'खा जौ Well, look for him and say nice. आंनि You सनाखा nice. सिगारेट Wow, फाग्लाबाबो what a आंनि बयफ्रेन्डआ आंनि हिर'खा view, man. Bye. Let's go. Bhairav-Kund. Enjoy. Yes. Hey guys, Ready? जों भैरबकुन्द बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय मिन्थिखायो मिन्थिखायो भैरबकुन्द फैबा एसे लोंखायोना गासिबो बेनो आदा उथबला एसे साहस जादों ओमफ्राय ओइ सासेया लोङा What the YouTube ভিডিও হৈ আছে YouTube जौ फाग्लाबाबो अनो सिगारेट फाग्लाबाबो अनो
Gua dong mak lah. Dara mau lok masuk lok pisau karena mau dibuka. Bye bye. Bye. Sampai lu ke sana,